लोगोफोरनो दायो डिलिभारि लाबाय फाइनालि आरो ना थ' दायो फार्स्ट स्टार्ट लाना बायदि बरिया थ' थामनेलाव नायना मिथिखाबाय नङा होमबा थ' दिनै निउ गारि लायनो थांगासिनो थ' मा गारि लागोन मा गारि लाया बहा लागोन गासैखौबो नुगासिनो आं दायो थांगासिनो हा डिलाराव लेट्स गो टु डिलार नै दायो सफैबाय थ' दिनै मोनसे बाइक लांलायनोसै आरो ना हाय हे माने नैबे डिलारावनो आङो 2 इयार्स उनाव आंनि बाइक लादोंमोन माने 220 पालसारखौ थ' दिनै मोनसे निउ थिखांलायनोसै ओमफ्राय लोगोफोरनो नैबे निउ फैदों आरो ना N150 बेखौ आं मिथियामोन दै थ' दिनै जों लांगोन N160 थ' दा जों बहा बाइक लागोन बेनो जाबाय टंलानि बाजाज फाइनेन्स बेयाव माने बाइकजों लोगोसे 7,000 to 8,000 नि मोनसे स्मार्ट वाच मोनसे गिफ्ट बेजों लोगोसे आरो हेलमेट गिफ्ट आरो ना थ' बे हिसाबै थिगानो थिग थागोन आरो बेयावनो बाइकआबो एसे फाइनेन्स माने माबाया प्राइस एसे माने डिसकाउन्टबो एसे नेगोटियेबलबो माने जायो आरो ना थ' देखायलांगासिनो गासैखौबो बेसेबांसो गोलैयो जोंनि बाइकआ निजे जाबाय NS नि लाइन अफ NS दायो एसे टेस्ट ड्राइभ र' नायनोसै बोरै N160 आ आं बाइक सलाया जा माबायसा नांदो स्मुथ ना जियानो जाया मानो बहुत स्मुथ आरो ना माने रिफाइन इन्जिना बहुत रिफाइन बेलेग पालसारनिख्रुइ हा अके दा डिलास दा थ' नै नैबे जाबाय NS 150 बेनो जाबाय 147 ना मा होनो प्राइसआ 147 ओमफ्राय नैबेनो जाबाय 163 आरो ना थिगानो बहुत रिफाइन इन्जिना निउ लुक्स फ्रेश लुक्स ओमफ्राय नैबे जाबाय आंनि लेजेना हि लेजेन्ड नेभार डाइस ना नैबेनो जाबाय जों दा लागोना हाय बोरै दे NS 160 oh sorry N160 दायो टेस्ट ड्राइभ फार्स्ट बरिया लगाओ सेन्स अफ जादों माथो ओमफ्राय आं नैबे बाइकखौबो 3 इयार्स सिगाङाव निउ लादोंमोन ना निउआवनो जेराव आफाजों आंजों लाना फैदोंमोन ना थ' बेनि जायगायानो निउ बायना दङ दायो जोंनिया डिलिभारिनि टाइम जाबाय थ' बहुत टाइम लाबाय आरो ना माने 5 आवार्स लाबाय आरो माने मोननैसो बेंकिंनि मोननैसो प्रब्लेम जादोंमोन थ' बेनिखायनो प्रसेसिङाव एसे टाइम लाबाय थ' दायो फुरा पेपार वर्कस रेडि जाजोब्बाय ओमफ्राय मोनसे बाथ्रा फैलाय गोबानो सानबाय थादों जालै आंनिसो बाइक होननानै आरो आं बुंखायाखैबा आंनि बाइक होननानै नङा होमबा थ' आंनि बाइक नङा नैबे आंनि लोगो माने बेस्ट फ्रेन्ड आरो ना माने डिग्रिनि ओचएसनि बेस्ट फ्रेन्ड माने दाबो बेस्ट फ्रेन्ड गासिबो अरायबो थाबाय थागोन थ' बिथाङा दिनै बाइक लादों थ' N160 बे कंग्रेचुलेसन ब्रादार दायो पार्टि जानोसै ना मा बुङो थ' नै फुरा पेपार वर्कस दाम जाबाय थ' नै दायो लास्ट प्रसेस डिलिभारि दायो साबिखौ होसिगोन नोङो साबिखौ लांखाबाय थिबाय देमालु नैबे माबाया हेलमेटआ फ्रि गिफ्ट फट' अके मबाइलाव मथो केमेरालाय वाव जाबाय ना हेलमेट गानखा साबिथ' लय जाम नाखि साबिथ' लय जाम ना लाखासै बिदाय दे केमान 220 केमान होते पास 175 3 years আগত 156 আছিল ना 175 नै जेबो नङा एसे बारायखायो बारायनालाय थ' नै दायो जों थांसै डिलिभारि जाबाय ना बैगानो गोसोआ लाखिना मोननाय गोदानसे गोदान बाय होमबाबो जेखिजाया मोनसे बहुत गोदोर एचिभमेन्ट होनना बुंनांसिगोन नामा दे जोब्बाय दे थुदो लोगोफोरनो दायो डिलिभारि लाबाय फाइनालि आरो ना थ' दायो फार्स्ट स्टार्ट लाना बायदि